बे जाथायाथ' जोबोद दुखुनांथाव जे मोनसे सान्थिया जोंनि गेजेराव जाबाय थादोंमोन मानसिफ्रा फ्रिलि गावनि गोसो बायदि खामानि मावनो हादोंमोन फालांगि खालामनो हादोंमोन बिजनेस खालामनो हादोंमन नाथाय थांनाय हरनि जे जाथाय आमथेखानि सासे हार्डवेयर दखान होग्रा सादा सिदा मानसि बेबायदि मानसिनि सायाव जे मोनसे एटाक जाबाय सासे निर्दोषी मानसिखौ जे गावनाय जाबाय जोबोद दुखुनांथाव आरो बेनिफ्राय आरो दुखुनांथावसिन जाथाय थानो हाया दा बेखौ जों चिरां जिल्ला UPPL निफ्राय दुखु मोननाय फोरमायबाय लोगोसे बे जाथायखौ जाय मावदों बेखौथ' सिनायनो मोननाय जायाखै नाथाय जेनोखि जाथाय जादों बे जोबोद दुखुनांथाव दा बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ जायखि खालामा मानो बेबायदि निष्ठुर मोनसे खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो खुनु निर्दोषी मानसिया बेबायदि जाथायजों जिउ गोमानो नाङा दा हारिनि इन्ट्रेस्टआव सान्थिनि इन्ट्रेस्टआव आरो ओनसोलनि जौगाखांनायनि खाथिराव बे रोखोमनि जाथायनिफ्राय जेब्लाबो बेखौ मावग्रा मानसिफ्रा गोजानाव थानांगौ आरो जोङो प्रसासनखौबो जों खावलायगोन जाय मानसिफ्रा बेखौ मावदों जायखि मावा मानो बिथांमोननि सायाव मोनसे तदन्त डिपार्टमेन्टनिफ्राय खालामनांगौ आरो इयुनाव जाहाथे बे रोखोमनि जाथाया जानो हाया बिनि सायावबो गोख्रों मोनसे प्रसासननिफ्राय मोनसे नोजोरा थानांगोन आङो बेखौ चिरां जिल्ला UPPL नि जानानै खावलायो बेजों लोगोसे सेरफांगुरियाव बे जाथाया जादों खोनादों नाथाय जेरावखि जाया मानो क'क्राझाराव जाथों चिराङाव जाथों सेरफांगुरि जेरावखि जाया मानो बे रोखोमनि जाथाया जेरावबो जानो नाङा आरो जोंनि बेखौ जाथायखौ खालामग्रा मानसिफ्राबो दिनै आं दहाय बुंनाया ओनसोलनि खाथिराव सान्थिनि खाथिराव आरो ओनसोलनि जौगाखांनायनि खाथिराव बे रोखोमनि जाथायनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ जोङो चिरां जिल्ला UPPL निफ्राय जों खावलायो आरो इयुनाव जाहाथे बे रोखोमनि जाथायखौ आरो खालामफिना